Love you all. I hold him up. खालामनायाव न बेखौ लादों नोङो दिनै नै खुमगोननि ना हाया बावदोंसो ना मुदिखौबो लोगोफोरा आं दायो माने दिनै फार्स्ट टाइम मट' ब्लग खालामनो नागिरदों आरो ना माइक्र'फना मोनफैबाय जोंहा सानि भाइयानो अर्डार खालामना होदोंमोन बेनिफ्राय जोंहा माजबाद ओनसोलाव आरो 12 डिसेम्बराव आर्टिस्ट गेट टुगेदार बिदिनो महरगिरि बेसेबांनाखि लोगोफोर दङ माजबाद एरियायाव लोगो हमलायनायनि माबा दं आरो ना बिदिनो सेमिनार खुंनो नागिरदों बिनिनो मोननैसो माने माबा लायनो नागिरदों आरो जोङो आर'नाइ लायनो नागिरदों गांनैसो दा बेखौनो उदालगुरियाव थांगोन जों दायो जेडेक्सआ आंजों ओमफ्राय बिनि बुरिबो दङ हयगल ना भाइ माने फिटिं खालामनायाव एसे टाइम लाबाय आरो जों दा थांगोन सानि भाइयानो फिटिं खालामदो आरो थांगोन र' थाव सोगोन थाव सोगोन थाव सोगोन ओइ माइक लगायदां थ' माइक तो साइडত দি দিছো হা তোর কমফর্টেবল হ'ব ঠিক আছে হেলমেটটো মোৰ নিচিনা নহয় না তো অলপ অসুবিধা হৈছে আগত তো সাইডত দি দিছো তো বিন্দাস কথা কবে আহি যাব हेलो वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय तो लोगोफोर आङो दिनै फार्स्ट टाइम माने माइकखौ लागायबाय आरो ना मिथिनाय नंला आङो भइसआ मादि फैदों मादि फैयाखै बेनिफ्राय जोंहा आर्टिस्ट गेट टुगेदार लोगो हमलायनाय दङ फैबाय थानाय 12 तारिख डिसेम्बरनि 12 तारिखआव जोंहा माजबादाव जागोन बेवहाय जोंनि माजबाद एरियायाव जेसेबांनाखि महरगिरि लोगोफोर दङ बेखौ जोङो माने ओइदिनखालि माने एसे लोगो हमलायनायनि एसे फिसा सेलिब्रेशन लादों आरो ना बेवहाय जोंहा बर'नि कमेडियान एक्टरफोरबो फैगोन जेरै नोंथांमोना मिथिखायो सार फैला मेन्डेलामोन बिथांमोनाबो सफैगोन आंबो फार्स्ट टाइम लोगो मोनगोनखौ मिजिं थिबाय आरो ना लोगो मोनबा मोजां जागौमोन होननानै दा फैया माखासे खामानिफोरनिबो बेस्थ' थायो नालाय फैब्लाथ' मोजां जाबाय आं नुफेरखायाखै माबायाव मोगथाङाव लोगो हमलायफेराखै बिदिनो खनसेबो दा आं थांगासिनो दङ उदालगुरियाव थांगासिनो लोगोफोर बेनिफ्राय जेडिएक्सजों बाजै दिबिकाजों सिगां थांग्रोबाय बिसोरो भइसआ बोरै फैदों फैयाखै आंथ' बारा मोजां मिथिला जेनेबा दासो गोदान लागायदों जाहैबाय नालाय माइकआ मोनफैथ'वाखैमोन सानि भाइया माइकखौ अर्डार खालामनानै होदों आंनो माने बिराद गोसो गुदुं मानसि बिराद हेफाजाब होयो आरोना बियो आङो ग'प्र लाथ'वाखै लोगोफोर मानो होनना बुङोब्ला आङो मबाइलजोंनो दायो मट' ब्लगिं स्टार्ट खालामनायदों आरोना मादि फैदों क्वालिटिफ्रा एसे खोन्थाब्लानो जाबाय नोंथांमोना माइकफ्रा मादि फैदों माइकआबो आङो दिनैसो लगायदों माइकखौ भइसफोरखौ मोजां फैदोंना फैयाखै नोंथांमोना खोन्थाब्लानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव आरो आङो मोजां हेलमेटबो इउज खालामनाय जायाखै आङो एबारसो हेलमेट मोजां बायनो नागिरदों आरोना हेलमेटखौ बायथ'वाखै हेलमेट मोजां बायनांगौ दा एसे एनै फ्रफ्रा आवाजबो फैदों जानो हागौ जोङो रौता जानानै थाङासै रौता अरां जानानै बारस'लाङासै बिथिंजाय माने सर्टकाट जायो नालाय हाजोथिं ओरै बारस'नानै थांसै जोङो भैरबकुन्द जानानै भैरबकुन्दनिफ्राय ओरैजाय डाइरेक्ट खासिबारिनिफ्राय उदालगुरि आरोना बोराय बुरि एकदम बबेबा थांनोबाथाय बोराय बुरि थांखायो आरो बिस्रा खिथुखौनो गारखाया बाजैया सोरजोंबा माने बेरायजानोसै गियो ना मायोथाय मिथिला आरो मट' ब्लगिं खालामनायनि थाखाय ग'प्र'आनो बेस्ट आरो ना माने स्टेबलाइजआव ओमफ्राय नोङो आइफनफोरजों खालामोब्ला मबाइलजों मोजां जायो आरो बेनिफ्राय केमेराफ्रावबो हाद्रि बायदिसिना हाबो नालाय ग'प्र'आ माने बांद्राय ल' लाइटआव मोजां नुवा आरो फ्रि नुयो माने नयस फैयो आरो ना भिडिअ क्वालिटिया बारा मोजां फैनो नागिरा ग'प्र'आ सान्दुं गोसाबा हले बिराद मोजां डाइनामिक रेन्जआ ग'प्र'निया बेनिफ्राय आं दा सेमसां मबाइलजोंनो आङो माने मट' ब्लगिं खालामदों आरो ना लोगोफोर SAMSUng A52s मडेला गोबाङानो कमेन्टआव सोंबाय थायो बेनिखायनो आङो बुंखाबाय आङो दा SAMSUंजोंनो शट खालामगासिनो दङ ग'प्र' नङा वाइड एंगेलावनो खालामदों आङो इसेबां गाज्रि नङा मोजाङानो लासै सालायोब्ला
सोरबा सोरबा गोसा राइडारफोर थायो नालाय गोसा गोसा सालायो खायफा बाइकफोरखौ बिदिनि थाखायब्ला माने गप्र' इउज खालामनाया मोजां आरो आं दा गप्र' इउज खालामाखै आं मबाइलजोंनो स्टार्ट खालामनो नायदों मारै जायो मारै जाया जों दा लालपानि थाना मोनबाय लोगोफोर पुलिस स्टेसन बेयाव पुलिस चेकिं जायो माब्लाबा माब्लाबा बेनिफ्राय अरुणाचलाथ' बारा गोजान गैलायानोसै सोरबा सोरबा मिउजिक एलबामनि थाखाय बेहाय शुटिं खालामनो फैयो सिकारडाङा होननाय मोनसे जायगा दङ बे जायगायाव बिराद मोजां आरोना एलबामफोर खालामनो थाखाय मिउजिक भिडिअफोरनि थाखाय शुटिं खालामनो मोजां आरो जायगाया सोरबा सोरबा बेवहायनो पिकनिकबो जाफैयो पिकनिक जानोबो मोजां दै स्राय स्राय बोहैनाय नालाय जायगायाथ' बारा गोजान जाया जोंनि न'निफ्राय 24 किल'मिटार 45 मिनिटसोनि लामा आरो लामायाथ' मोजां नालाय प्लेन लोगोफोर जों दा मोनफैबाय सिकारिडाङा होननाय जायगा नै बिथिंजायनो माने मिउजिक भिडिअ एलबामनि थाखाय गोबां मानसिफ्रा माने शुटिं लाफैयो आरोना बै हाजो नुहुरनाया जाहैबाय अरुणाचल बेनिफ्राय बेयो आसामाव गोलैयो बे दालाङा जों दा बालिमुख जानानै थांगोन लोगोफोर जों दा अरुणाचल मोनफैबाय बेनिफ्राय लामा सामाफ्राव बाबुराजाबो बारस'यो बेहाय हारसिं हाला फैनाङा नोंथांमोना फैयोब्लाबो गारिनि खिथु खिथु फैबानो जाबाय आरोना बायचान्स जुदि नोंथांमोना बे लामाजों थांलाय फैलाय खालामनो सानदोंब्ला ओरै भुटानफ्राव बारस'नानै थांनो सानदोंब्ला आरो बालिमुखजों लामाया एसे रिस्कि आरोना बियो दा गारिफोर सिगांथिं थांदोंब्ला बिनि उन फैफाब्लानो जाबाय दामानि बाबुराजा बारस'बाय थायो बे लामाजों नायनो हागोन नोंथांमोना खिखो गोदान गोदान दंथारो दा जोंबो खानबाय गारि फैनायखायसो अरुणाचलनिफ्राय फैगासिनो दा अरुणाचलाव बर्डार चाइना बर्डार दं नालाय बेवहाय माने जोंना इण्डियान आर्मिया जोंनि इण्डियाखौ सेफटिनि थाखाय बर्डाराव दंहैयो थांलाय फैलाय खालामो बे लामाजोंनो खानबाय गारि होनना बुङो लाइन लाइन थाङो आरोना खेबसेनो 40टा 50टा गारि थांखायो लाइन लाइन थांखायो दा बिसोरो फुंनि टाइम दायो ओरै टेंगाफोरनिफ्राय फैदों जानो हागौ ओरैनिफ्राय आसामनिफ्राय थाङोबाथाय तेजपुरनि सामारिनिफ्राय थाङो ओरै खारफिथियानिफ्राय थाङो गुवाहाटीनिफ्रायबो डाइरेक्ट नारेंगिनिफ्रायबो फैयो बिदि आरो दा बांद्राय फुं बेनिफ्राय मोना मोना टाइमाव बारा फैजाया आरो बे लामाजों दा जोंबो सानैखायसो फैदों बाइक गंनै अब्लाबो माने दा फुंनि टाइम नालाय दा फैफिननायाव जों बे लामाजों फैनाय जानाय नङा लामाया एसे माने रिक्सि आरोना बे लामाया नोंथांमोनाथ' मिथिखायो हाजोनि लामाया माबायदि जायो बारा गोसाबो सालायजाया बारा स्ल'बो सालायजाया मिडियामनि सालायनांगौ बेफोरबायदि लामायाव लामाया माने लामायाबोथ' समायना हाजोआबो समायना गार्डेन गला होनना बुङो बे जायगाखौ ओरैबायदि मोजां एलबामफोर बानायनो थाखाय आरो जायगाया बेनिफ्राय जों दा बालिमुख मोनसिगोन बालिमुख होननाय जायगा बेवहाय माने बेरे मोदैखौ बिराद खमाव मोनो आरो जोंना आसामनि बेरे मोदैयाथ' बिराद दाम लायो बेवहाय माने अर्गेनिक हासारजों बानायनाय जायो बिसोरो माबा माबि फिथाइ सामथाइ गेसावजों बिसोरखौ फेसेवनानै बियार बानायो माने माबा माबि बानायोलै बारा मोजां मिथिला आंबो माब्लाबा अरुणाचल थांबा देखायगोन आं नोंथांमोननो जोंना जेरै अर्गेनिक माने माइरंनिफ्रायबो बानायोना सेरेबफोरखौ जौ गिसिफोरखौ जेरै बानायो बिसोरनाबो बिदि बानायो आरो अरुणाचलनियाबो बियार बानायनायफ्राव एकदम एक्सपार्ट आरो बेल दामाबा जाया हाजो एरिया ना माब्ला माब्ला टार्निंनिफ्राय ओंखारबोयो गारिफोरखौ फात्ताखौनो मोननो नागिरा खावब्ला नुजाफैलायलाङो गारिफ्राबो नुहुरस'नो नागिरा आरोना हाजोआ होथेजोबनाय नालाय बेल दामा मा दामा खावब्ला नुजाफैयो बागदावलाय लाङोना बिदिबा बेल दामै दामै थांनो गोनां जायो माने भुटानाव थाव सोनो नागिरदों आरोना सासेया जेडेक्सआ भुटानाव थावा खम नालाय सोनो होयोना होआ नायनोसै
हाबनो होयोब्ला सोनानै फैनोसै आंबो एसे सोनानै फैगोन नैबे एन्ट्रि खालामनांगौ नुखाबाय नोंथांमोना सिगाङाव जेब्ला अपेनिं जादोंमोन आङो भिडिअ खालामदोंमोन भुटान अपेनिं जानायाव 3 इयार्स ना बेसेबांबा लादों स' इयर आइडेन्टिटि नायनो हागोन नोंथांमोना इन्डिया गेट इयो खमावबाबो चेकिं खालामखायो बेनिफ्राय जों दा भुटान मोनबाय नैबे भुटान गेट बेवहाय डाइरेक्ट थांसै जोङो डाइरेक्ट हाबनो होखायो खोमा ना आइडेन्टिटि चेक खालामबावगोन नामाथाय मिथिथ'ला लोगोफोर दाथ' माने उदालगुरियाव मोनफैबायानो बेनिफ्राय दखाननिफ्राय लानानै थांसै आरोना आर'नाइखौ नायनोसै बेसेबां डिसकाउन्ट मोनो माने जोंहा गेट टुगेदार आर्टिस्टनि माबा फिसा सेलेब्रेसन पार्टि दं नालाय बाजपुराव दा बेनि थाखायनो लांफैदो आरोना जोङो लोगोफोरजों दा आर'नाइखौ लाबाय आरोना ओमफ्राय दंब्रा दङ खिथाखौ आलायो नैबे आर'नाइया पेकिं खालामगासिनो दं जा ब्रादारा बेहाय दख'ना बेनिफ्राय गामसाबो मोनोना गामसाफोरबो मोनगोन हिन्जावसाफोरनि ब्लाउसबो मोनो बेनिफ्राय नै बेफोर मा खेरा बायदिसिना बे आसान जायो नामा खेरा नाफाकुल गन्थङाव गानना लालाय नों मोनसे गन्थङाव गानना लालाय मोनसे नायनो हागोन नै इथिंजाय दख'नाया जाबखो जाबखो दङ आर'नाइफ्राबो जाबखो जाबखो दं नै इन्जिनि आर'नाइफोरा बेसेबांसो लायो ओरैनो हा 2000 ना ओमफ्राय बैफोरलाय बै आर'नाइ गस्लाफ्रा बैसागुनियाव बैसागुआव गानग्राया सोरनो होनो नागिरदों नोंलाय आदसा सोरबा सिख्लानोसो होनो नागिरदों दा औ केमेरा बानायनायखाय नंखाय बुंबायदां नोङो जों दा लाबाय आरोना नै लोगोफोर माने आं नैबे आर'नाइखौ बिराद पसन्द जायो आरोना इन्जिनि बियो नायनायलाय एकदम मोजां नुखायो आरोना नायदो माने अरिजिनेल आखाइजों दानाय ना मेसिन दानाय बियो आखाइजों दानायब्रा बियो आखाइजों बहायाबा बोरै जादों ना मोजां नाङो आरोना एम्फौ जायोना जोङो एम्फौ लाथा बे एम्फौनि माबा आरो फिथोबनिफ्राय बानायनाय नायदो लाय पेपार बायदिबो नुलायलाङो जिखौ एसे नै आं लांफैगोन बेखौ र' आर'नाइखौ मोजां नांदों आरो सानैसो 1200 मोनबावगोनसो ना होमबालाय लांखानोसै ओमफ्राय फैसाखौ मालाबा फैसै लादो आर'नाइल'सो लानो फैयो होननानै फैदोंमोन जोङो बेनिफ्राय दख'नाबो लानाय जाबाय आरोना लोगोफोर दख'नाखौ नै बाजै दिबिकायानो लानानै ओमफ्राय हामफैनोबो लानांबाय उफाय गैया नै बेखौ लाबाय गुरलाब थांसिगोनलाय आरो दिनै नैबे गावनि गोजा ओमफ्राय हामफैनो गोमोखौ लाबाय नै लाखिथ' आङो आया लोगोफोर आं दायो माने हामफैनोबो दख'ना लाखांबाय बेनिफ्राय जोंहा आर्टिस्ट गेट टुगेदारनि जोङो आर'नाइ लांनो फैदोंमोन नालाय बेहाय ओमफ्राय आर'नाइखौ लाखांबाय बेनिफ्राय आं दा नैबेखौ नुदोंना नोंथांमोना नैबे दख'नाखौ आङो नाफाथिनो गिफ्ट होनो नागिरदों आरोना बिराद टेनसनाव दङ बेसोरा नाफाथिया माने दख'ना मोनैनि आरो बेजों लोगोसे US निफ्राय पेमेन्टआ फैबाय खिन्थु बेंकआव एसे प्रब्लेम जानानै दं बेना माने मा होनना बुंगोन बेखौ US टेक्स इनफ'खौ माने माबा खालामनांगौ नालाय क्लेम खालामनांगौ दाखालि आं खालामना होजोब्बाय ओमफ्राय खिन्थु पेमेन्टआ एसे प्रसेसिं जानायाव एसे टाइम लायो नालाय होजोंनिफ्राय ट्रेन्सफार खालामनायाव न बेखौ लादों नोङो दिनै बेखौ मोनैनो हायाव उन्दुना ओमफ्राय माने
बेनो दा हामफे बनसै रागा जोंना बायसिगोन आं नुबाथाय नै मोजां हामफे रागा जोंना दे बाजै हामफे माने हामफेखौ रायजानो गिदिं आरो ओमफ्राय दा लोगोफोर बेनो आरो ना नापार्टिनिया माने फार्स्ट पेमेन्टखौ मोनथ'वाखै बिनि थाखायनो बिराद दुखुआव दं मानसिया दा फटा जानोसै र' फटा जाहैनांगोन जाबाय डलाराथ' बुरजायैनो जाबाय खिन्थु माने मोनफैथ'वाखै आरो ना बेना पेमेन्टआ भिडिअ'ल' बानायबाय थाब्रा नोङो फैसाखौ टेनसन लानाङा माने मानसिया मबाइल गोदान बायनो नागिरदों आरो मबाइल गोदान बायनो नागिरदों दायो आइफन लामारसै दे दायोथ' जोङो लानांगौ बुस्थुफोरखौ लाखांजोब्बाय आर'नाइ लाबाय दख'ना लाबाय हामफैनोबो लाबाय आरो आङो ओमफ्राय नापार्टिनोबो हरबाय हरनायालाय ओमफ्राय दा गानहैथोंसै बियो न'आव बेनिफ्राय र' बिलखौ खालामग्रोनानै लानोसै नै दायो बिल खालामसै आरोना जोङो नोंहालाय मा लाखो हा आदसा बाटारफ्लाइ बायदि बासथाबना दंजोबो माथो गस्लाफ्रा नै गोजौआव पेकिं खालामगासिनो नै ब्रादारा जोंना जों लांनोसै बेनिफ्राय माइनावस्रि ना मा होनदोंमोन स्टरनि नामखौ बावलायलांबाय आं मिथिंगा दख'ना स्टर आरोना नै बिथिंजाय नै मादैमोनाबो दख'ना बासिगासिनो ना नैथिं गामसाबो मोनो नै गामसा आर'नाइ गामसाफोरबो बैसागुनि नांगौबा लांनो फैनो हागोन सोरबाफोर दाथ' बैसागु जाथ'वा एसे गोबाव दङ होमबाबो एडभान्स लांफैनो हायो आरो अबे 16,000नि दख'ना होनो नामा बाब नायदो नै मा 16 दंबावोसो 50,000 दख'ना 50,000 सना होदेरनाय होनदों नामा बेहाय सना लुइनो आरोना बेहाय नै सना लुदेरनाय आरोना 12,000निया बेसेबां 16 नैबेसे 12 बे 16,000 ग्लासाव दोनो आरोना 16,000निखाय दामि ना दे रेकर्डिं खालामखाबायानो दे होमबा जाबाय दे सिदा खालि लोगोफोर दायो आंजों दङ नापार्टिनि हाजोआरि माने नोंथांमोना गोबाङा सिनायखायो बिथाङा माने बिराद कमेडियान खालामो आरोना फानि इन्टारटेन खालामनानै नोंथांमोन जों दा दख'ना आर'नाइ बायदिसिना लाखांबाय बेनिफ्राय एसे ओंखाम उखैदों नालाय जानाथ' फैखादों ओमफ्राय आङो दहाय फुङावनो जाहरखादों संनानै होमबाबो दिनै मिरामिसमोन आरो ओमफ्राय अमाबैसाना पुर्निमा होनदोंमोनलाय दिनै बावलायलांबाय आङो ओमफ्राय टाइमा जोबगोना जोबाखै सोंहरनांसिगोनसो न'आव मोनजागोन ना मोनजाया ओमफ्राय जों दा बायदिसिना जानो नागिरदों आरोना मा जानो नागिरदोंमोनलाय जोङो खिथादो चिकन फ्राइड राइस चिकन बिरयानी चिकन मोमो आप लोग अभी सोर जागोन ओमफ्राय नापार्टिया जाहोगोन आरो जोङो फ्राइड राइस चिकेन फ्राइड राइस मोनफैग्रोबाय नै मम' लाबोलानो नोंनो जागोन दोनसै दे दायो चिकेन फ्राइड राइस चेलेन्ज बाजै दिबिकाजों ओमफ्राय नोंना मा नाम मोनलाय हा थांदुं थानदोब ना थांदुं तानु नोंना मोनजाला लुगि होनदोब्रा नापार्टिखौ गोथावमोन ना बोरो बेदरानो गैया माथो नामावल' बेदर बिरियानिलायबावसो माबा बिरियानिलायनो हामफियासो बिरियानि जानो होनदोंमोनलै जोंना लानानै थांनांगोनदां